Halo logoफोर गिटार गोदान लाबोदोंमोन नोंथांमोना नायनो हागोन Acoustic मोजाङानो नैबे गिटार स्ट्रिं बेनिनो स्ट्रिं नैबे फिसा हरग्रा बेहाय नैबे खेबग्रा बियो नैबे केबल टोटल 9,000 टोटल दामनायनि मा सिस्टेम जादों बेनो नै लोगोफोर दामनायनि मोजाङानो दानिया बेखौ खेबायसै बेखौ खेबनानै दामनायनि माबोरै खोनायो मोजाङानो ना कमेन्टआव खोन्थाहरनो हागोन माबोरै गिटारा एबार बेजोंनो गिटारजोंनो मेथाइ खनबाय थासिगोन नोंथांमोना नुनो हागोन आंनि इउटिउब चेनेलनि नामा जाहैबाय गस्पेल लाइफ नोंथांमोना एबार नुबाय थानो हागौ मोजाङानो क्वालिटिया नैबेबो दंबावोसो नैबे जेक सोग्रा नैबे फेंग्रा बियो लोगोफोर नोंथांमोना गिटारखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब शेयार कमेन्ट खालामो दाबाव बेखिनियानोसै